ओंखाम गोजां जानोसै आरोना लोगोफोर फुंनि ओंखाम गोजां नै आलु बाथोन आलु पिटिका ओमफ्राय नै ना सायदो जोङो मा ना दे खनसे खिथादो इखो आधा किलो मासे जागायसै आरोना नाखौनो दाबलाय जा मिस्टार ना दाननायाव उस्ताद सायनो बिराद मोजां मोनो सानफ्रामबो ना गिदिर लाबा सायनो बारा दा आखाइजों बुजुनि सायनो मोजां खेबसे रागासो मोनो मासि से खादा नाव जागोन माबा खाथो थाखाय आं ayo उसको ठीक ना बैठो दागा खारनाय नङा बुबुयानो नै जागायबायानो जा ना बेफारखौनो खालामनांसिगोनलै ये देखो हाथों का कमाल ओंखाम जानोसै आं सायबाय था no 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 हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना ब्लग भिडिअ लाबोथाराखैमोन नालाय ओमफ्राय दिनै लाबोबाय स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै जोबजासिम नायलांदो आरोना ओमफ्राय जों दायो बारियाव फैदो आरोना औवा दाननो होननानै बिदिब्ला नायलांबाय थादो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ औवा दाननो नागिरदो आरोना नांगौ जादों आरोना औवा हा मा फिथाइ बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम जोंहानि औवा बारिया लोगोफोर जि मोजां फिथाइ थायखादों आरोना जि बिउटिफुलखा मा फिथाइ होनो बेखौ मुंखौ मिथिथ'वा आङो मिथिला हाग्रानि आरोना जि समायनाखा नै गोजानो जा बिउटिफुलखा गजरारे गजरारे खानाय खफायाव लानानै जि समाव होदो खानाय खफायाव गजरारे नै फट' मोनसे लानोसैलै आंहा औवा बुरखा देराखै आरोना औवा बुरखाया फिसा फिसासो जा समायना नुखादों बिलाइखौ औवा फिसा लांगोन आरोना औवा फिसासो नांगौ जादों Di tanto. Harsing giyo na arena logofor harsing giyo hoननानै आंखौ लाना फैखाबाय आरोना औवा दाननायाव बारियाबो फोथारावसो नै दुब्लि गेजेरावसो सानजौफुबो जाबाय नालाय ओंखायनो लाना फैफादो आरोना आंखौ हारसिं गियोनो मिस्टारा बिराद भय पादुराखा खस्थ'थार थानाय फैनायखौ दानदों नाला गोरलैया जायालै गोरानांगौ मैगङानो गैला मुला बिबार बारदों नै
आङो बेखौ एवना जानो खानोसै आरोना लोगोफोर मुला बिबारखौ जा समायनाखा नै फोथाराव फैबाथाय मैगं खानो लुगैखायो आरोना Organic without medicine फिसा आरोना थेवबो जा मोजां गोथाव जानो थेलेब मेडिसिन होआखै नालाय लकेल अलकबि लोगोफोर फिसा आरोना एसे देरबावगोन इयो लोगोफोर बेखौनो जागासिनो आरोना जोंहा न'आव जाबाय नै माबा लादों मा होनो मुला बिबार एवना जानो नै अलकबि ओमफ्राय औवाया जाबाय नै मटर लोगोफोर दासो थायांदों आरोना मटरा मटर दासो थायांदों हा अलकबि लांखादो दहायसो फुङाव मटरा दासो थायांदों दाउदै लायदो दाउदै एवना जानोसै दाउदैदो अंडा के साथ फ्राई करना पड़ेगा इसको लोगोफोर भिडिअखौ नायनायजों लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो आरोना ओमफ्राय सोरबाफोर गोदान नायदोब्ला अननानै साबस्क्राइब खालामना गालांदो लोगोफोर होमब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरोना अननानै स्किप दा खालाम आरो नायनायजों लोगोसे लाइक होनो दाबाव आरोना मैगं लेबनोसै लोगोफोर जोंना मैगङा लाब्रा अलकबि आलु मैदुफुल लगायबाथाय नादो खारै जानोसै नादो खारै मा खालामदो रे बेटा मा खालामदो दुस्त नाङायबाबो रायलायखा लेम नाङालै नोङो हाफ्लेजोबो लेम नाङा नादो खारै जागोन आरोना लोगोफोर मार गोथाव जाखायो नादो खारै अलकबि जाबायानो सं जाबायानो खुंग्राया लोगोफोर औवा दाननाया बिदि बानायनो लायदोंमोन आरोना मा होनो इखो जेंलाब हाया बया जायो होनदो नांगौ जाबोर हायग्रा जाया एसे दंबावो खुन्थि बा मा होनो इखो खन्था गोरा नांगोनलै खन्थायाव गोरलैसो खोमा औवायानो गोरा गैया हायाव इखौ मानो सैबावदो जाखाबाय इयो हरदो आं लांनोसै इखो नोंलाय मा लांनो ओइयावसो दोनहैनांगौ दोनहैनांगौसो इखो हरदो जाबाय जोब्बाय इयो बया जायो Komsi.
लोगोफोर साहा लोंसै आरोना गाइखेरनि साहा ओमफ्राय माने आङो संफुनाय खावफुनायावनो साहाबो मोनलोंबाथाय गोसोखौ बिराद गोजोननाय मोनो आरो बाबु साहा लोंबा रोङा बिस्कुट दंखायो बिस्कुटबो जानोसै लोगोफोर ओंखाम जाखांबाय आरोना जाखांना गयबो जाबाय आङो ओमफ्राय आं माने ओंखाम जानायखौ भिडिअ बानायासै आरो दिनैनि भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर गोलावबो जागोन नालाय ओमफ्राय आं माने गोजौआव दङ आरोना हा सायावसो गाखोना दङ गोजौआव न'जों समान ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय